आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर हेलौ लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो देग्लाय बैसागुआवनो। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निरन आरो सोदोमस्रि। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों बिलिफां बर'। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों जोंदावसा आरो सिमा। लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना गावसोरनि इउटुब चेनेलाव फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जोंदावसा बर'। नोंथांमोना दासिमबो नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर नैबे भिडिअखौ बैसागोजों लोगोसे गोरोबनानै बानायनाय जादों। लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिलिफां भिडिअग्राफि। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां।